हेलौ लोगोफोर नै आं दिनै मोनसे गोदान ब्लग लाबोलायबाय भिडिअआ मा जागोन नायलांदो नोंथांमोनहा मा होनो थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ थ'दो बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामसै नायलांबाय थादो। फाइनालि नै मादैमोनहा मा खामानि मावदों नायदो लोगोफोर नै गासिबो आयौ आंनि मबाइलाव गोलैगोन दे इथिं थां जाबाय ओमफ्राय रावबो नांला नै नायबाय थादो मा सोर मा बुद्रुदों सोर मा खनदों ओमफ्राय सोर मा लायदों नै बैयो मादैमोनहा मा होनो दाउ फिसा फैबाथाय दै होयोना बे गिलास खुरैखौ सुदों आरोना ओमफ्राय नैबे आदैमोनहा ना नै आदैमोनहा माबा प्लास्टिक सुगासिनो र' नैबे दैया बिराद गोथौ आरोना नै बिसोरखौनो एरलागासिनो माने बेयाव प्लास्टिक सोबनाय दैया बिराद मैला जाबाय गेद्रानो ओमफ्राय बेखौनो दा गनजों एरलादो ओमफ्राय मा खालामो बस्था लामदो बोलो बस्था हासिनाया जिनो नै सिसि केमेराया बिथिं लामायाव गेटआवहाय मोनथाम दंखायो आरो इथिं मोनसे मोनसेयावनो मोनथाम सिसि केमेरा दंखायो। बा सिसि केमेरा थाबालाय मा जानो ने मादैमोन जोंथ' खामानि मावदों ने मादैमोन होनना सिसि केमेरा दङ नोंसोर नुवाखैमोन खोमा न' दासो इयाव मावफैनानै नुदों माने गेट खाथियावहाय मासे सान्दुं गोसाखा आयौ सयथिबो जिरायनोसैहाय दसे जिरायदो गासिबो जिरायजोबदों ओइनो सारमोनहाबो जिरायजोबदों ओमफ्राय बै फेना मानो गिदिङासैथाय दलर थाबाय दख' नालेंखर जानो लुगैदोंमोनलै ना जा मोजां थायखादों सयथिबो सोरनाव बोरायनाव खम दाम मोनबाय थाइसेयावनोबा नालेंखर ग्रोमथार ओइ दाखालि बै बुरिया मादै दुन्दिया फानफैबाय थाग्रा बुरियालै इयो दा माबा मा होनो जिदनानै लाबोखादों नालेंखर गोरलै बायनोबा होनदोंमोन मिथिया बेसेबां दाय सोङासैबो आङो तामिलबो बुजियाना बारा दानो उथिबाय आदैमोनहा ओमफ्राय नैबे बरिंआव नैबे प्लास्टिकखौ सुदों आरोना इसोरो बरिंआ नै लायथोना ओमफ्राय इयावहाय आरो सुसै साहा फैबाय ओइनो जिरायनो गोसो जिरायदो साहा लोंहैनो गोसो साहा लोंदो ओमफ्राय आंहा दा आंहा ब्लग भिडिअ लाबाय थानोसै आरोना आंबो लोङोमोन साहाखौलाय होनबाबो आङो लोंला दा साहा फैबाय साहा लोंहैदो गासिबो साहा लोंहैदो 이거 넣어. 얘들 또. 자, 사카봐. Sana ka mai? Sana ka? Nakazo dia cetak. Cuman korum na. थांबायलै नै साहा लोंनो मनिथाया खारथालांबाय बिस्कुटजों साहा लोङाबाबो बिस्कुटखौ जाना फैसिगोन बियो होथारलांबाय नो गांगुरनो अखाराबो बाम जालांबाय बिराद सान्दुं गोसा माने जोंनि बे गेट खाथियाव दङ नालाय ओमफ्राय दा साहाखौहाय लांदों आरोना सिटआवहाय साहाखौहाय फेना बारा गरमबाथाय गिदिङा नामा माथो गिदिङाखै ने फेनफोरा अफ खालामना दोनबाय खोमा बैलाय मोनथामाबो गिदिङाखै नै थान्दाबाबो गिदिंखायो नैथिंबो मोनथाम दङ गिदिङाखैबो दाबायदिबाथ' इमान गरम जायाखैना